मोजाङानो जादों गामिनिफ्राय फैनाय जायो गथ'फ्रा बहुत गुसु जायो आरो ड्रेसा बे कम्फर्टेबल नङा बेखिनि ड्रेसजों फैनानै बिसोरो स्कुलाव जे क्लास लानो हानाय बेबादि कन्डिसन गैया आरो माने खस्थ' जायो लोमजादों सोरबा गगा मोननाय लोमजानाय बहुतखिनियानो माने गिदिंनानै थांफिनो आरो बे प्रब्लेम जादों आरो कमप्लेन आरो आधा क्लास लानानै हगारनांगौ जानानै फैदों आरो एने फार्स्ट पिरियड लानानैनो एसेथ' अर सायनायबो जाबावदों बहुत माने स्कुलनि बाउन्डारियावनो सिङाव दा बिदिजोंसो बिसोरखौ दोननानै ओमफ्राय आधा हाफ हलिडे माने हाफ खालामबाय थादोंमोन दा बन्द होबाय BTC निफ्राय जेनेबा खैदिनमान बन्द होनानै आरो दिनै बारायबावबाय साननैसो बे बारायनाया खुब मोजां जादों आरो आंनिब्ला मथे माने बहुत दिगदार जायो गथ'फ्रा खस्थ' मोनो आरो जानायाबोथ' बिदिनोसै बिसिनिया गामिनिफ्राय जानानै फैनाय खम जानानै फैयो गोजांनाया बारा जायो बेनो आरो प्रब्लेमा ड्रेसनिबो प्रब्लेम खारन बे गुसुआव गाननाया बेखिनिजों जाया आरो बेखिनिजों जाया नांबावगौ जेन'बा बेनो आरो दा आरो एग्जाम सोलिबाय थानो बेथ' सोलिगोन एग्जामा सोलिगासिनो दं आरामैनो सोलिगासिनो दं टिचारफ्राबो फैगासिनो दङ टाइम मथे जागासिनो दं बिदिनो रुमाव सिङाव जिरायनानै लिरनाय अबयस्से टाइमनिबो माबा थाहैबाय उपाय गैया सारमोनहाबो मानो हाया बेखौ दिगदार बेखायनो दा परिखाया सोलिगासिनो दं आरो